Maria, मालाय इसिबां थाब लेथरखौहाय बियो फाग्लिया। गोदो खिथाबफोरखौ जोंसो सोलायनानै होयोमोन बिनिखौ, नङा होमबा गोमोस्रि? औहाय आब' दंफे, नंनायालाय नंगौ। आंनि ओंखायनो आं नोंसोरनि खाथियाव गस्लाफोरखौ खुनानै दुगैनो नागिरखायाखैमोनहाय, नोंसोर आंखौ बिदिनो जाहाज खालामगोन होननानै। मालाय इंलिसबो रोंलायथारबाय माथो, जाज खालामनो होनलायलायथारदों माथो। जोंहाथ' गैयाहाय, गैया। क्लास 8खौनो पास जानो हायासै नालाय आंहा, गामियाव थाबायबायनानै बेफोरबायदिनो सिगां माबा फरायनोबो थाङासै। ओरै खालाय खान्थाल दंफां थाइजौ दंफां थाखुमा थानानै दाना सेस। बेफोरखौथ' दोनथ'दोहाय, ओमफ्राय नोंनालाय हो? मारै दङहाय दानसोराङा? फाग्लि हासिंसिंनो मा अरदेरहरलायखो नोङो हो? दे जेबो नङा दे, ना हमनानै दुगैनाय थाब थांनांगौहाय, बांद्राय गोबाव दुगैजाया गोजां बोथोराव, हाब्रुफ्रा खारखाबाय नै, दा थांनानै स्कुलाव दुगैस्रावहैनोसै, ओरैनो दख'नाफोरखौ गानस्रा थांनोसै र' थाबनो, नङाबा दा गगा मोनलाबायगोनहाय, लोमजालाबायगोन। औ आब'मोन, दे। हाबाया हले देग्लाय बैसागआवनो मोनजाथारनांगौहाय। है नोंबोना, मा होनलाबाय थायो? आब'मोन, जोंना दख'नायानो गैला माथो हनै, मायाव थांखोथाय? आयौ आब'मोन, गिखाबाय आङो, दख'ना गैयाबा मारै थांबावनोथो जोङो, माखौ गाननानै थांबावनांगौ जाखो? आयै लासिंसिंनो। आयौ जारफाफिया, बिदि लाना थाङो दे, ओंखायनो आङो सिगाङावनो सानखाथारदोंमोन, दख'नाखौ बिदि दोननानै दुगैजाला होननानै। आयै खावबाय दख'नाखौसो खावनांगौ जाहैबाय, ओमफ्राय जोंहा बिराद थाबाय थानांगौ जायो। मबाइलबो लाबोबावाखैसोहाय ना हमगोन होननानै, मबाइलखौबो खारबोजोबावदोंसो जोङो। दाना थैखाबायहाय, दाना सोरनो खिन्थाहरबावनो दे। गसाय मा खालामबावनांगौ जाखो दे? आयौ हनै मनिमा नाहरलाय, आब'जों कालिचरनजों। फिगारफ्रा मोजाङानो दंथारो माथो नोंसोरलाय हो? औलाय कालिचरन, फिगारफ्रा बिराद हेभियानो दङ बिसिना, आयै। बैथाला बाजाराफोर दाउला बेहराफोर, लाजिया मालाय सिख्लाफोर दुगैनायखौ नायखुमानो, केस गोनां नोंसोरखौ मिथिबाय ना, गावबुरानि खाथियाव केस गोनां। आइ आब', कालिचरन, मानो बेफोरबायदि खालामदों जोंखौलाय? दख'नाखौ हरदो बाल। मोजाङै मोजां बिनाया हरबा हर, हराबालाय खोथायासो गाज्रि जागोन मिथिबायना नोंसोर सानैया। नङाबा गावबुराया आदैनि सिन्थानानै बुहोगोन आं नोंसोरबाय गामियाव। ओइ जाम्बि लरलि, गोमोस्रि, नोंसोर दैनिफ्राय मारै बारग'लांगोन बेखौ सानगोना नोंसोरो? मा जोंखौ बुनायखौ सानलाबायदों नोंसोरो नंगौ होनबानो प्रुफ गैया मा गैया बिसोर जोंखौ बुलाबायथारगोन जाहैबाय। बा बिसिना दख'नाया माथो गांसेमा मोनामलायदोंलै। आयौ बैथाला हर नोङो, मालायनि दख'नाखौसो मोजांसोबावदों नोङो, बाजारा। गोमोस्रि, मा खालामबावनांगौ जाखो दे? बेफोरबायदि थाबाय थाबा जानाय नंला मिथिबायना, बिसोर सानैखौ एकला बुथारनांगोन र'। सिनायाखै बिसोरो, गावसोरखौनो कृष्ण सानलायलायनानै लाथारदों बिसोरो हो? बुं, मा खालामनो दा, मा खालामनो हो? गावबुरानो खिन्थादे, गावबुराया गावनि फिसाजोआनो फाग्लि जानानै मा जानानै दङ? नोंसोर गावबुरानो खिन्थाबालाय माबागोन सानदों नामा नोंसोरो हो? जाम्बिफोर, जाम्बिसिलाफोर। आरो गोमोस्रि, नोंखौथ' आं सिगां हाबा लानानै थांनायाव नों आंखौ बुजा होलायलायदोंना गामिनि मानसिफोरजों? बिनि खिथेरखौ सुदै मुलि हगारजोबथारगोन आं। बुं, आंखौ मोजां मोनो होननानै, होमबासो दख'नाखौ हरफिनगोन आं। आयौ बैथाला जामारदोंना नोङो? नों बायदिया दाबायदियाव बुहुमाव हौवाफ्रानो हारसिंल'सैबाबो हाबा जायालासिनो थागोन आं, होमबाबो नोंखौल' हानायाव गैया आङो, नैबे गोमोस्रिया। आया दाबर, हरदो बाल दख'नाखौ, मानो बेफोरबायदि खालामबाय थादों दे? दख'नाया माबा हरनो होनदों, बैथालायानो बारासो जाबाय बिसोरो, माननाय बाराफोरा। वाइ कालिचरन, मा खल बियो हा? मा हिनजावफोरनि दख'ना लानानै कालिचरन? मानो दंफांआव खाखोनानै दङ नोंसोरो? कृष्ण सानदों नामा नोंसोरो? सोर बिगुरा दमथि होदोंलै जोंखौ? आयौ बिसिनालाय मा हरसै? हिनजाव मानसिफोरनि दख'नाखौ मालाय दुगैनायखौ बिदिफोरबायदि लाखुमानानै दंफांआव गाखोनानै थानाय, इसिबां गाज्रि जालांबाय बिसोरो, दाबो सोलायाखै बिसोरो। वाइनि एजेन्ट जानानै एजेन्टखौ बुजानानैबो सोलायबावाखै बिसोरो दासिमबो। बिगुरा बेरलाजोबसिगोन नोंसोर सानैया, नोंसोर सानैया बारा जाबाय र', नोंसोर सानैखौ गामिनि सेंग्राफोर लानानै होनांसिगोन, नोंसोरनि बिगुरा बांद्राय रोजा जाथारदोंना, एखे बिगुरखौनो बिसिजोबथारनो र' जोङो। दख'नाया हरगोन हराखै नोंसोरो हो? दख'नाया हरगोन हराखै? आयौ बाला, मानसिफोरसो ब्रेव ब्रेव फैबावबाय लासिंसिंनो, माबायदि मानसिथाय बिसोर सानैया? मुनुसमाया मोनामदों, मोदोमदों। आयौ माबा ज्राव ज्राव फैबायहाय हनै।
बेयाव बेयाव गोदायजों नुहुरखो बियो आयौ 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 मा गाबाव मोजांखो गोदायासो फैबाय माथो आयै फाग्लिफोर दहाय जोङो फुख्रियाव नाखौ हमबोजोबनायनि थाखायनो गावनि जाग्रा आदार गैयिनि थाखायनो जोंखौसो आदार खालामनो फैबाय नामा बेलाय आयौ मा खालामबावनो आइ फाग्लाफोर दख'नाया हरदों मामा आरो दख'ना गाननानै खारलांथारदों जोङो आइ आबर मा दख'नाखौ हराखै दाबो नोङो थाब हर हाय ददेरे आंनि जिउनि हाय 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 मा खालामबावनो जानाय हनै हनै खाथियाव थांथारबाय आइ बोरियाव आगैदा दख'ना दख'ना गाननांला नोंसोरो दख'नाखौ थाब हरदों दख'नाखौ थाब हर बिगुर गोलेरखौ गारनायाव गेलां नै नों ला नों बिगुर गोलेर आंबो थांथारगौ र' बे आंनि गार्लफ्रेन्डखौ जानो नागिरग्रा बियो फिसा जुजाय हस्टेलनिफ्राय दासो फैदोंमोन आरो माहाय ओंखारलांनो नागिराखै माबालै आफा बाजाराव थांनो ओंखारदों एसे हस्टेलनिफ्राय फैनानै लोगोफ्रा माबा हनै बाजाराव थांनो गस्ला माबा माबि बायनो बेखौनो लायनो थांनो र' माबालै आफा मिथिबायना जोंना स्कुलनिफ्राय स्कुल ट्रिप थांनो पिकनिक जाहैनो मागोआव ओंखायनो माने जोङो गस्ला गस्ला माबा माबि बायनो थांनो नागिरदोंलै पिकनिकआव गाननो आफा ओमफ्राय फैसा नांगौमोनलै गस्ला बायनो आरो लोगोफ्राबो मेथाइ जानो माबा माबि जानो फैसा बियोना बिसोरनोबो जाहोनांगौ जायो दाखालिबा बिसोरनो आं जाहोदों दा एबार आंनि फालाना दहायनो माथो आं 4,000 जाखादों 4,000 थोआ जाहैबाय आयौ आफा 4,000 थोयै जाहैबाय आंना फुमा जुथायानो माथो 4,000 खालाय आरो गस्लाखौनो मोनगानाय नङा माथो आयै गोजांगोन पिकनिकफ्राव अमानिफ्राय 3,000 बिद्रायनानै लानानै थांबानो जाबाय बिमा गामियालाय बोरै जालांथारखो जोंनालाय टावारफोरखौनो गायथारला नामा गामियाव फनानो नांथारला माथो ओइ बिमा दहाय बिफा फन खालामबोदां मानोथो गाबज्रिबाय थाखो जुजायनो फैसा 3,000 हरदोलाय गस्ला बायनो माबा पिकनिक जाहैनो बिसोरो मागोनि स्कुल ट्रिप थाङोनो हाबाब मानोलाय इसिबां फैसा नांगौ जाखो दहायनो माथो 4,000 लानाय नुखादों आं नोंखौ आरो मानो 3,000 नांदेरबावगौ होबायना आफा ओंखायनो मिथिखानाथ' आं बिखायाखैमोन ओंखायनो आं नोंनाव बिखादोंमोन होमबालाय आंनिफ्रायनो लांदो आरो औ हेलौ औ माहाय दङ माथो फनबो नाङा गामियावनो टावारफोरखौनो सालाय नामा बिसोरो औ लाय लाफा लाबोफा ओमफ्राय आं बिराद थास' माबा जानो लुगैदोंहाय थास' आथिं लाफा औ ना गोरानबो लाबो ओमफ्राय गामिफ्राव सोंबायबायबो सोरबा नाफाम देदोंबा नाफामबो बायनानै लाबोफा दे थाब फै मा जाबाय नोंसिना फिसा रायलायनाया मा जालाबायनांगौ जाखो दिनैसो फैदों आंना फिसा जुजाया दे थौ जुजाय बाजारसिम दोनथ'नानै ओंखारलांसै आंबो खामानियाव नोंहालाय मा माथो बिहरखो गामिनिफ्राय बिहरनायालाय बिहरजोब्बायमोन आंहा मा माखौ लाबोयो गावसोरसो बे बाजैमोनाव दाउआ खासि बिहरफालाय नों आयै आं मिथिया गावखौ बिहरनानै ला आदा इसिबां गोबावनि उनाव न'आव फैदों औ बिनानाव ओमफ्राय गाबोननो थांफिननांगौलै आदा थाइलेन्डआ माबायदिहाय हो थाइलेन्डआ माबायदि आंबो थांथारगोनहाय थाइलेन्डआलाय मोजाङानो थिगैनो दङ ओमफ्राय नोंनो नैबेखौ न'खौ फरायनो थाखाय एक्सट्रा लुना होनायखौ माबायदि मोनदों नोङो आयौ आदा बुंनांलायला नैबे माथिनाया बिराद खुसिया दंखायो मिथिबायना आयौ आदा थेंक इउ स' माच नों आंनो बेफोरबायदि फरायनो थाखाय एक्सट्रा न' लुलायनानै होनायनि थाखाय स' बेखौ वाटेभार थाइलेन्डनिफ्राय माबा लाबोफादों आदा आंनो बिनानाव नोंनो माबाखौनो लाबोदों गस्ला लाबोदों थाइलेन्डनि ओमफ्राय 2-3सो ब्रेसलेट लाबोफादों आं नोंनो नोंसोर सानैबो बेयावसो दङ थौदो दे ओंखामा जाहैनोसै आयै बिउटिखौ नुवाखै माथो आंलाय माहाय दं बेलाय आयौ मालाय बाजैया न'आव थांदों नोंनो खिन्थाहराखै आरो जोंलाय खिन्थासोंसो सानदों बाजैया न'आव थांदों मालाय गामि बेरायनो होननानै औ फिसा न'आव थांदों जिंगासिबाय थानांला दे थौदो दे थाबैनो थांनानै ओंखाम जाहैगोनसै आयै ओरैजाय टाउनाव बेरायनानै फैनानै बोरैबा गरम मोनदां दुगैस्राहैगोन आं खोनाबायना फिसा बिउटिनि बेफोरबायदि हालोदखौ दाखिथार आरो मिथिबायना आरो खोनानाय मथेथ' जोंना नांथारलिया प्रेगनेन्ट बावसोनो मिथिबायना माबा मोनसे राहा खालामाबा जानाय नंला जों सानैया मा प्रेगनेन्ट बाव जानाय नङाहाय औ फिसा प्रेगनेन्टनो आं दाखालि हस्पिटालाव मोजाङैनो खबर लानानै फैदों माबा मोनसे खालामथारनांगोन जों सानैया आरो नों दाखौ गाबोननो थाइलेन्डआव थिनहरफिनसै आङो
फेशननि आरो बिजनेसनि मा स्टाडि खालामनांगौ मोजाङैनो खालामनानै फैग्रोथोंसै बियो आङो उनाव नायथारगोन र' मा जायो आयै माबा मोनसे खालामाबा जानाय नंला नङाबा बे नाथालिनि फिसाया बोरैबा जोंनि प्रपार्टिखौसो सिजोबबा ओरैनोबा मेरला नुखाथाराहाय प्रपार्टि सोनाय फिसा नों जेबो जिंगादासै नोमा दंना नोमा फिसा माहा थांनो ओंखारलागे नोंलाय आफा जोंना पिकनिक जाहैनोहाय मागोआव बिनिनो गस्ला माबा नायनो थांनो नागिरदों जोङो आरो लोगोफ्राबो बेरायनो होन्दों नालाय बन्द' दिनखाय ओंखायनो बेरायनो थांनो नागिरदों आयौ गुसु गुला बेरायथोंसैलाय नोंसोरो थाब फैबानो जाबाय ओमफ्राय बे थास' आथिंखौलाय माजों जानो सानखो माबा ना गोरान दंहाय बेजोंनो ना गोरानजों संनो सानदां ना गोरि गोरान दङ दे ना गोरि गोरान दंबालाय आयौ नोंसोरो बेवहायसो ज' जाजोबलायनानै दंथारो आरो आंहा बेखौनो बैथिंजाय बारिथिं नागिरनाय न' सिं रुम नागिरजोबनानै ना सासेबो मोना नोंसोरखौ हो नै बिमा नोंहालाय मा जाफैलायखो बेवहायलाय मा जानोसो होनदों नोंसोरो मा जानोसो होनदों आंथ' सिगाङावनो होनखाथारदोंमोन जोंहा दाउखिनि हिनजाव लाबोनानै होफैनांसिगौ होननानै नोंसोरनो नोंसिनि थाखायनो जाजोबथारबाय नोंसोरनो उल्था पुल्था खालामबाय थायो गासिखौबो नायदो मा जाफैलायखो नोङो मालाय सुख सान्थि जिरायनायावबो आरो माबा मोनसे नाटक खालामबाय थायो बिमाखौ नाटक खालामगासिनो बावदों नोङो बिमाखौ नाटक खालामगासिनो बावदों माबायदि जालांजोबथारखो नोंसोरो माबायदि जालांजोबथारखो आंनि फारसे साननोनो रोंला नोंसोरो आयै आब' मा जालायखो नोंहालाय हालाहाय आं नोंखौबो नुबाय जोंना दाउसिया सिगां बेफोरबायदि नङामोन आरो गेजेर खोन्दोआव गाज्रि जादोंमोनबाबो मोजां जाफिनबायमोन साननैसोनि उनाव मा जादों मिथिबायना नोंसोरो फनखौ लाखुमा माबा सोरजोंबा सोरबा हिनजाव मानसिजों रायलायबाय थायो हरना हरावबो रायलायो सानावबो रायलायो बिमाजोंबो मोजांखौनो रायलायला माबा मोनसे खालामथारनांसिगोनहाय बिफा मिथिबायना नङाबा गासिबो उल्था पुल्था जाजोबथारगोन आयै आब' मालाय गावनि लोगोफोरबो जानो हागौना अफिसाव ज' मावजाग्रा औ आयै नोंना एकदम आदाखौ दाव खालामनायानो बांद्रायथारदे मारै बेफोरबायदि दाव खालामबाय थानो हायो नोङो लोगोबोथ' जानो हागौना मा हौवा मानसिजों हिनजाव मानसिजों लोगो जाजाबनो हाया जाहैबाय नोंसोरलाय मा बुजियो आरो बयबो बिदिनो होनखायो आंनि लोगोसो होननानै लासावसो उनावसो जाहैयो खियासो गोजोगो थौदो फिसा नोंखौ दोनलांसै आं थौदो आफा बे आइजों थाफाबाय थाबा खर'सो गाज्रि जालाङो जोंनाबो थांजोबथार न'खरैनो गारजोबनोनो आंखौ गारलांजोबथारदो आंनो गाज्रिथारना ओइ आब' जेबो नङाहाय फैदो नै साय फैदो थास' आथिङा आयौ लाथिख' नोङो एसेबां गोबावनि उनाव दिनैसो पुलिस स्टेसनाव फैदों औ लाथिख' मानो फैदोंमोन माबा खामानिमोन नामा माबाफोर खामानि थायोब्ला प्रब्लेम जादोंबा फन हरनानै खिन्थाहरबानो जायो नोंसोरथ' टाइमबो मोनलायलाङा माबालै एसपि मेम आङो बे बिउटिनि एक्सिडेन्टनि खोथाखौसो आग बारायगोन ना बारायाखै माबा सार्च खालामनाया नागिरनाया जागोन ना जायाखै बेखौसो खबर लानो फैदोंमोन आङो माने एक्सिडेन्टआ माबोरै जालांदों माबोरै केसा सोलिगासिनो बेखौसो आङो मिन्थिनो लुबैनानै फैदोंमोन आङो मा लाथिख' नों बेखौसो मिन्थिनो थाखाय फैदों आरो बेवहाय माबाहाय जोङो इनकुवारिखौलाय खालामदों आरो ददेजों आंजों खालामगासिनो नाथाय सिसिटिभिबो गैया नालाय बे जायगायाव ओंखायनो हमनो हालायलाङासैहाय मा गारिया सौग्रावलांनाय औ लाथिख' जोङो इनकुवारिखौ मोजाङैनो खालामगासिनो जिंगासिनांगौ गैया आरो केसाबो सोलिगासिनो ओमफ्राय नाथाय उइटनेसफोर खिन्थानाय मथेथ' माने रावबो मोजाङै नुवाखै नालाय बेखौबो हमनो हायासै जोङो सिसिटिभिबो गैया नालाय ओमफ्राय दा नै केसखौनो मारै सालायलांनोसो जाबाय दङ मा एसपि मेम सिसिटिभिबो गंसेबो गैथारामोन नामा बे जायगायावलाय ओहाय लाथिख' गंसेबो गैयामोन एखे आदैथानि मारै बेफोरबायदि जायगायाव एक्सिडेन्ट जालांखोथाय ओमफ्राय जोंनोलाय इनकुवारि खालामदोंमोन आरो दङमोन दंनायालाय मालाय सिसिटिभियानो गाज्रिसोबालाय जोंलाय माथो खालामबावनो मेम एसपि मेम माबा मबाइलनि माबाजोंबो नायनो हायोना बेयाव मा मबाइला एक्टिभ जादोंमोन बेफोरखौथ' नोंसोरथ' पुलिस स्टेसननिफ्राय खालामनो हायोना मबाइला माया माने अन जानानै दंमोन बेफोरखौ आरो होन्दों आरो ना नोङो खालामनायलाय खालामदोंमोन जोङो नायहैदोंमोन आङो ओमफ्राय गंब्रै गंबा बेराद दङ बुरजाथार दङ टाउन एरिया जाहैबाय नालाय मानसिफ्राबो आजिखालि बिराद खाथ्राना केसाव माबा माबियाव फसिजानो गिनानै नुदोंबाबो नुवाखै होनो नालाय माथो खालामबावनो मेगन थाबाबो मेगनफ्रानो खाना खानि गोजासो आजिखालि ना हा नङाफोर माबा मोनसे जादोंब्ला
जेब्लाहालागै गाव गावनाव जाया रावबो बुजियानो माथो औहाय लाथिख' जोंना हिस्ट्रि थिगखौनो होनथारदों मिथिबायना नङाबालाय जोंलाय सिगांनिफ्रायनो मोजाङै केसफोरखौ सल्भ खालामनो हाखाथारो ओमफ्राय एबार नैबे खेबाव जोङो उल्था पुल्था जाफैबायहाय माबा मिथिबायना सिसिटिभि केमेरायानो गाज्रिसोबाल दखान मालिकानो मारै बेसे मोजां खालामनानै दोनबानो जायो गावबो सेफटि थायो मालायाबो सेफटि थायोना बेफोरबायदिबा ओंखायनो नुलायलाङासै जोङो मा गारि सलायलांदों आरो जेबो जिंगा दासि नाङा दे जोङो माबागासिनो नै आंहाबो बिबारिखौ कल खालामनो थिननाया नोङो एसपिनो बावदोंसो आङो दे आं दा बिनानाव बिबारिखौ खिन्थाहरगोन दे बिबारिमोनखौ आंनो थांनानै सोंहैसै नामा नाङा लाथिख' बे जोंनि खामानिसो मिथिबायना नों सासे इन्डिभिजुवेल जानानै बेफोरबायदि सोंनाङा पाब्लिकफोरनाव नङाब्ला पाब्लिकफ्रा जोंखौ उल्था आसि देखायजोबगोनहाय माबा पुलिस थाखानानै पुलिस बादि सोंफैदों जोंखौ हारासमेन्ट खालामदों पाब्लिकफ्रा नाङा जोंनि लेंहरना सोंगोन दे औ नाङा दे लाथिख' जोंनो जोंनि खामानिखौ मावगोन दे ओमफ्राय माबाबानो जाबाय नोङो एसे थांनानै जोथोन लाहैबानो जाबाय ओमफ्राय लाथिख' नोंसिनाबो फैसा सोनाय मानाया एबार जाथ'थाराखै दा गैया जाथ'नायालाय जाथ'वाखै नै ओमफ्राय इलेक्सनबो खाथि जाफैबाय नालाय खामानिफ्राबो एसे खम नालाय जोंबो मावथ'वाखै दे लाथिख' मोजाङै थाबानो जाबाय आरो हा मेम ओंखामखौ बे मोनहा आङो चावमिन जाहैनो खोमा खांखा थाब लायनानै फै आरो नैबे रुमाव रावबो गैया ददेयाबो माबा बाजारावसो थांनो थिनहरदां ओंखायनो थाब जानानै थाब फै दे जागोन दे